warrior sabono hin warrior ni meaning otho belai kotor warrior mane जों गिरिया जों हानो हामजांनाय दफानो हामजांनाय अबन होनो वारियर साउसिस गोनां केबोनो गिरिया केबोनो लाजिया दफानि बागै हानि बागै सामोंखायनाय थैरिनाय आबनो हेनो वारियर तारमाने जों जत्तन तिब्रामथानि जिने भलन्टियार नेता सापुतारो जिने हानि बागै दफानि बागै जों वारियर दिनै जों बेलाय कमाल गाहाम we are most lucky people in this world tangai जिने खुद बुबाग्रा हानि नफां हानि मालिक जोंनो बनेत्रि रय दंगो जोंनो मो तुदुल दंगो बने लिडारशिप नांदारो जों तिब्रा सारो थानसानि मारिगो जों तिब्रा बथा खाय दंगो बने बागै जों बेलायखे कपाल गाहाम जिनि बराबरो जों जेसेबां कष्ट मोनथों दुख मोनथों किन्तु द लास्ट बा द लिस्ट समाहाय जों थैना नाय दंफोरो जों गोमाना नाय दंफोरो जों अराय फरायिं दंफोरो जिनि बुबागोरा जोंनाव फाय खसा फायखा जिनि मांगो सामोखाय फायखा बचिनि कपाल गतर बचिन लाखि जों कपाल गाहाम जों बुबाग्रा मामाननि बागै बोरैबा आं खागागो जिनि वारियर दं तिब्रामथानि वारियर दं बेलाय स्रांजाक खातंजाक तंथबजाक जिनि हा दफानि बागै जों सामोंखायनाय नरक साइमनो तिब्रामथा मानो 2 বছর अंख 2 বছর बिसिंग अनेक सामसे आगखा जिनि इतिहास लाइगुमागो आं लुगियाखो कम से कम जिनि तिब्रामथा पार्टी हाय द श्रृंखला पार्टी आसेगासों थानसानि मारि हामजागोन मारि जों 2 বছর माथाव जों फुनुग्रिखा अमतिपरे लाइगुमागो कुसुम कुसुम जुग जुग और लाइगुमा हिस्ट्री आबार रेकर्ड खालामनाय 2 বছর बिसिंग जों 13 जन एमएलए जों मांखा दाबो जों विधानसभानि अपोजिशन पार्टी सेकेंड लार्जेस्ट पार्टी इन त्रिपुरा जिनि एडीसी गो जिनि सरकार दंगो 17 जन जिनि एमडीसी दंगो मात्र 2 বছর तार माने जों साइमानो जिनि बराबरक जनशिक्षित समाज बुद्धिजीवी कर्मचारी शिक्षा छात्र जत्तनो दाउ साइमानो जिनि तिब्रामथा पार्टी जों आगोयै दंगो थानसानि मारियाव जों आगोयै दंगो जिनि बुबाग्रानि नेतृत्वे बनि लिडारशिप जों जत्तनो जों थानसा जों दिनै हा दफानि बागै जों सामोंख्लायनाय जों केवल वानामा करै जों केवल किरिया बोरै बागै आं आंनि जीवननि किसे काहिनी मा सानाय आं घरकसे खोब गोरैनि चराय आं खोब दुखके परेगो आंनि जीवना आं अनेक स्ट्रागल खालायखा आंनि जीवन काहिनी साके मुदुइ फायनाय आं अनेक भुक्तभोगिखा किन्तु आंनि लाखि दामा आंनि कपाल गाहाम आं स्रायनि सिनि आं नखदे क्लास 8 परेफ्राव आं क्लास 8 परेफ्रावनि सिमिनो आं बुबाग्राबाय सिनलायगो बनि बुबाबाय आं सिनलायगो दिनै महाराज कृत विक्रम किशोर आं सिनलायगो बनि बुमा महारानी बिबुदेव आं सिनलायगो आं क्लास 8 परेफ्रावनो अब आंनि कपाल गाहाम
आं अनेक साहित्य माखा बर'नि थानिगो आनि दुख कष्ट आनि बिरमानफ्रा बरानो चुबाखा आनो जिनि महारानी बिबु देवी बड़ बसा हायगा नुगो जिनि महाराज बुफा की विक्रम आनो बसु खामजाक आनो थांबो माइचारो बरनो थांगा माइचारो नांखे बो रां पुजानो रिगो अबानि कपाल गाहाम बड़ी बागै तिनि राज परिवारनि बराव राव गोबां चेष्टा खालामगासिनो तिनि हामबारिनि बागै तिनि किरिट बिक्रम बायसु आनो कक सागो आं बोनो सोङो महाराज नोंथां तिप्रा भाइया बेसेबां नोंथां कलकाता बां शिलं बां दं कलकाता बां दं आं एकदिन बोनो सोंगा आपरो गोथां दंखौ बहानो सागो मेबार आं मुक्ति क्लाइव हि सागो तब गुनां गुंद्र जुग आं कोनो मन्त्रिया कोनो मुख्यमन्त्रिया आनो बै भाइ साफायबायो रां साफायो हाय साफायो साख्रि साफायो आं रमाय आं दुखु नांगौ आबाद बागै आं माजे माजे बोखा दुखु नांगौ आं तिप्रा भाइया आनि बर'ना आं नुगो हाजार हाजार बेकार गरिब बायमाचाया किन्तु आं मुक्ति क्लाइयो आं कोनो क्लाइमेया गणतन्त्रखौ आं कोनो पावार करै नसो आंनो बुबाग रानि गाय दंगो सङै दंगो किन्तु आं नेवनि इच्छा मते आं सामख्लायमेया आंनो पुरनखेम रिमाय हेनबो आनो वाइसे सावो दुखु नाङै बो सावो बनि परिबारो अनेक बड़ कष्ट माखा बनि बागै आं दिनै आनि बोखा पगमैया आं प्राय 30-40 बोसोर बरन नुगजाक आं सिजाक बनि बुफा किरिट बिक्रम बसु बर' काहाम बसु बर' सिम्पल बसु माया गोनां बसु उदार माइन आं मगल लुखा बनिबां दाखो बोखोरब जों अनेक बुक्त बुगिंखा जों गोबां पार्टी खायलायखा गिसाखौसो जों मानखा जों बनो गर्व मा खायनाय आं खुद बिगाराखौनो बार मासागो आं बनि छात्र जों पहिला बिगाराखौनो बनि छात्र आं बहानि मास्टार बतिनि जोंनो बनि दुख खायनायनि बागै बा बलम थाङै सिलायतेगै बतनो 3टा सीट लिखा जों बनो मुदुमा माननाय बनि परेव जों टीजेस आंदोलन खायगै गोबां मानसि दुख मांखा दांगा नाका आसि दांगा अनेक बड़ आसि दांगा आसे एखना आगाफ्रो सिक्ला बसु आसि दांगा बचन दुख माखा इसे दिन तेलेंगनागो आं तेलेंगना जराय नक साइमेना पूरा तेलेंगना टाउन आ सरक पेट्रोल पाम्प रक जत्त जमा दिया जागा दंमानि आं आरो आतरो जोंकरि खा बसु दुख माखा आसि दांगा बचन बरक जेबरक टाउन दंनाय रक जों तंमालिया बनि परेव टीजेस आंदोलन बाय एसएन आंदोलन बाय ते टीएनबी आंदोलन बाय बरो बाइक दंगै संबिधान संशोधन खालायगै जों बरो डिस्ट्रिक्ट काउन्सिल मारिखा जों माननानै करे आजागा संबिधान करे बरो संबिधान संशोधन मा खालायखा सुतिफ्रानि बागै अब कम गसाय दाखु खराव नक साइमगला सुतिफ्रानि बागै बरो पार्लियामेन्ट बिल पास मा खालायखा अ तिब्रा साराव न गा 6 शेड्यूल फान बरो त मारि सिनाय तनो बरो एडिसि बागै का 1984-85 किन्तु जों साइबाखा जिन अकारा वान सकमाने आं दाबो जों मयदबा खायनाय जिनि सामतरन त्रिपुरा नगेन्द्र जमा दिया रतिमोहन जमा दिया जिनि हरने देवरमा टंख बिकारा घर टंख ते गोबां माने दा बुमुखलिया बर बुसु कष्ट खालायखा 18 बोसोर बर चुबा चबा खालायखा मुभमेन्ट खालायखा 18 बोसोर परेवसो बर डिस्ट्रिक्ट काउन्सिल मान जिनि त्रिपुरा मथा मात्र 2 बोसोर मात्र 2 बोसोर जिनि त्रिपुरा मथा तখন अनेक आगब जागजों
अनेक बिरोधी दल सालायो CPM कांग्रेस बीजेपी सालायो जोंनि दाबि न मानो हांखाय जों CPM मा खालायनाय जातीय पार्टी मा खालायनाय कांग्रेस मा खालायनाय बीजेपी मा खालायनाय अब भूल जों इतिहास फरायनाय जों सायमानो तेलंगाना बाहागो मानखा आरो TRS तेलंगाना राष्ट्र समिति तेलंगाना नि आंचलिक दल TRS बड़ो दाबी खालायो तेलंगाना मानो उन्हें बीजेपी दाबी खालाया कांग्रेस दाबी खालाया CPM दाबी खालाया झारखंड बाहागो मानखा आरो आंचलिक दल झारखंड मुक्ति मोर्चा बड़ो दाबी खालायगा तो झारखंड राज्य मारिनाय आंचलिक दल झारखंड मुक्ति मोर्चा दाबी खालायबारो झारखंड माखा अब इतिहास चीन द्राव सालायो आं सिगां नुखा जोंनि दाबि मानो हांखाय जों बीजेपी खायनांनाय कांग्रेस खायनांनाय अब भुल